बागानफारा गुदि बर' आफादनि 22थि आरो बागानफारा दख'रा एबसुनि 29थि बोसोरसालिया जथुम्माया खुंजाबाय। बाक्सा जिल्लानि बेन्दोंआव थानाय बागानफारा गुदि बर' आफादनि 22थि बोसोरारि जथुम्मा आरो बागानफारा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि 29थि बोसोरारि जथुम्माया 1 आरो 2 डिसेम्बर साननैनि हाबाफारिजों थालकुसि गामियाव गाजा गोमजायै खुंजाबाय। हाबाफारि बायदियै गेवलां मेलखौ बिटिसिनि बुंथिगिरि खाथिराम बर'आ बेखेवनानै होयो। बेजों लोगोसेयैनो हाबाफारियाव मिरु एबसुनि लोगो नेहाथारि दिनेश ब्रह्मआ बाहागो लानानै आथिखालाव दुलाराय बर' फरायसा आफादा मावनो लानाय खामानिफोरखौ गेवलां मेलनि गेजेरजों रोखायै फोरमायथियो। बागानफारा गुदि बर' आफादनि 22थि बोसोरारि जथुम्मा आरो बागानफारा दख'रा एबसुनि 29थि बोसोरारि जथुम्मायाव गाहाय आलासि महरै बरमा हिन्जावसा गोजौ फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि साहित्य एकादेमि बान्था मोनगिरि देवबार रामसियारि, जर'खा आलासि महरै बाक्सा जिल्ला एबसुनि आफादगिरि उमेश दैमारिमोनजों लोगोसेयैनो गोबां आलासिफ्रा बाहागो लायो। बागानपारा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि 29थि बोसोरसालि जथुम्मा आरो बागानपारा गुदि बर' थुनलाइ आफादनि 22थि बोसोरारि जथुम्मा जयै से नं थालखुसि गामि जौगासार आफाद, थालखुसि माजुलि सुपा, थालखुसि गिरापारा, सामरेदार, खाग्राबारि, मादालटाना, बालाखुर बे जथाय गामि आफादनि बानजायनायाव नैबे थालखुसि गामियाव खोब साननैनि मेहेर गोनां हाबाफारिजों गाजा गोमजायै खुंफुंनो थाखाय बे हाबाफारिखौ लादों। मैयानिफ्राय बे हाबाफारिया जागायदों। मैयानिफ्राय जागायै जागायै दिनै नैथि सान, दिनै गेवलां मेल। जोङो मैयायो गोबां फरायसाफोरनि गेलेनाय बादायलायनाय, हारिमुवारि बादायलायनाय, थुनलाइयारि बादायलायनाय बेफोर हाबाफारिखौ लानानै खुंफुंनाय जादों, जाहाथे इयुनाव जोंनि लाइमोनफोरा थुनलाइयारि आयदायावनो होन, हारिमु आयदायावनो होन आरो गेलेनाय आयदायावनो होन जोङो साफ्रोमबो जाहाथे गोजौ फारसे दावगालांनो हायो। बेफोर थांखि आरो नोजोरखौ लानानै बेफोर हाबाफारिखौ लानाय जादों। दिनै गेवलां मेल, बे गेवलां मेलाव जोङो जोंनि मानगोनां आलासि, गाहाय आलासि महरै जोङो हांख्रायदों देवबार रामसियारि, साहित्य एकादेमि बान्था मोनगिरि मानगोनां बिथांखौ जों हांख्रायदों। मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां लोगो गाहाय नेहाथारि उमेश, सरि, दिनेश ब्रह्म सार बिथांखौ जोङो हांख्रायदों। बे लेखायै दोंनै जोंनि जि गेवलां मेल बे जोंहा सोलिगासिनो दङ। फोरमायनो गोनां बाथ्राया जाबाय जोंनि बागानपारा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जि 29थि बोसोरसालि जथुम्मा, बेवहाय जोङो थान्दै जथुमनि गेजेरजों फैगौ 2025 आरो 2026 इं मायथाइनि थाखाय गोदान मावफुं आफाद दानानै लानाय जादों। बेवहाय आफादगिरि महरै सनेस्वर स्वर्गियारि आरो गाहाय नेहाथारि महरै इयारमेस नार्जारि बिथांमोनखौ बिबानाव होनानै जोंनि जि गोदानै दाफुंनाय मावफुं आफाद बेखौ जोङो दानानै लानाय जादों। बागानपारा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बेन्दोंआव मोन 60था गामि आफादफोर दङ। जोंनि बागानपारा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बागानपारा गुदि बर' थुनलाइ आफादनि थांखि आरो नोजोरा जाबाय जोंनि बे दख'रानि सिङाव थानाय गासै गामि आफादफोरनि जोङो गासैनिबो गामि गामि हाबनानै जोंनि नैबे बायदि कनफारेन्सफोरखौ खुंनायनि जे थांखि बेखौ लानाय जायो। मानोना जोङो मोनसे जायगायावल' बे हाबाफारिखौ खुंबाय थायोब्ला जोंनि ओनसोलनि लाइमोनफोर, जोंनि उन्दै उन्दै गथ'फोर दा बिथांमोना मोनसे जौगाखां गोसो एबा बिथांमोनखौ थुलुंगाखांआरि होनो थाखाय जोङो सुबिदा जाया। बेखायनो गुबुन गुबुन गामि आफादाव लानानै जाय बिथांमोना एसे गोजान जायगायाव थांनानै बाहागो लाहैनो उसुबिदा जायो, दा बैफोर सुबिदाफोरखौ जाहाथे गावबा गावनि गामानियाव गावबा गावनि ओनसोलाव थानानैनो जाहाथे सुबिदाखौ लानो हायो, दा बैफोरनि थांखिजों जोङो बैफोर हाबाफारिखौ लानाय जायो। आरो लोगोसे जाय जायगायाव जोङो खुंहैयो बैफोर हाबाफारिया जाहाथे जोंनि मानगोनां आलासि बिथांमोननि मेहेरगोनां बिबुंथिनि गेजेरजों जोंनि गामि आफादाव जाहाथे एसेब्लाबो सोलायनाय लाबोयो, एसेबाबो जोङो थुलुंगाखां होयो, बेफोर थांखिखौ लानानै जोङो गुबुन गुबुन गामि आफादाव बे हाबाफारिफोरखौ लाबाय थानाय जायो। जागोन नामा? मैया जानानै थांनाय दख'रा आफादनि आरो बर' थुनलाइ आफादनि जि थान्दै जथुम, बेनि गेजेरजों जोङो मोनसे आयदाखौ लानानै जोङो सावरायदोंमोन। आथिखालनि लाइमोनफोरनि दावगानाय बिथिङाव बिगोमाफोरनि जि बिहोमा, बे आयदाखौ लानानै जोङो सावरायदोंमोन। आरो बेखौ जोङो सावरायनायनि गेजेरजों मोनसे थांखि हिसाबै लानाय जादों जे जोंनि गुबुन गुबुन गामि आफादफोराव जोङो जोंनि नैबे गोदानै दाजानाय जि बिबानगिरि बिथांमोन बा जोंनि नैबे दख'रा आफादनि जि मोनसे मावफुं आफाद, बे मावफुं आफादनि दैदेननायाव गामि गामि हाबनानै जोंनि इयुन जोलैफोरा बोरैहाय दावगालांनो हायो, जोंनि बे इयुन जोलै दावगानायाव जोंनि बिगोमाफोरनि बिहोमाया मा, बेफोर गासै बाथ्राफोरखौ लानानै गामि गामि एवारनेसनि जि प्रग्राम, बेखौ लानो थाखाय जोङो बेवहाय थांखि लानाय जादों।